Bokoh Tipraland Raja Roni bangaiनो जों अमहायखे गोलैगै दङ जों Tiprasa rok होनै tak hayo phanasi baksa buksu borok kok sawi dङ Bokoh Tipraland biang kharkha biang thangbaikha होनै नों जदि आसुक अमहायखे कुइसन सोंनानै रोङै दंखांखेनो नों कामखौ सायमोननाय सादिन सावै माया सेवि सिमानाबो गभर्नमेन्टनो मजबुत माखायो रवानि बांगै नों कामखौ सायमोनो थांनायनियाव जों काममांखेनो जों अपरचुनिटि मानखा जे थांनाय विधानसभा इलेक्शन उनफोरनिव आफ्रानिव जदि बीजेपी रो सिंगेल खायबै बर सरकार जदि त्रिपुरा आसक मायां खांखेनो त्रिपुरा मथानिबो टेक्सा सीट बारे खांखेनो जोंनि अर जागाव Tiprasani बाङो कायसा जों दिनै हायाव माजाक खायबै जों तङैसि दंखामोन एस बा सेपारेट स्टेट फांनाय बा कन्स्टिट्यूशन सल्यूशन फांनाय एसि मारो खामोन जों बरनो गभर्नमेन्ट जों मजबुत जों खायमोन खामोन फियाबा नोंहाय नोंले सोङै सिमेसि दङ Bokoh Tipraland बियां खारखे बियां थांखो दुकारो बाहाय केनले सोङै सिमेसि दंमासिबो मोंसासि बुथु खायबो ब्रेन बाय वान सगानि सिरंलिया हानि बाङैनो जों दिनै हायावबो हाय सिचुएशन ngै दङ तानि हमले थानसा बायसि जों मावो नोंसो जदि थानसा फाया नोंसो माइखौ सोङै दं खामानोनो जों जतनो निनि लगेबो जों बुजिफानो बुजियाबाय बाक्सानो जों क्लाइबै थाङो इनके बाहायतेनो सोंलायो राजा रंनि बाङैसो अमहाय ngै जों मातङ होनो बाहाय खे जों 15 अक्टोबर 1949 जे फ्रानो जों इंडिया बाय मार्जार एग्रीमेंट खायबै थाङो रा इंडिया गभर्नमेंट यागोसि त्रिपुरा राज्य ngै थांहा आफ्रा राजानो कुनो पावर करैखा आफ्रा सेंट्रल गभर्नमेंट याफोसि पावर ngै थाङो इनके आफ्रनि परेवसि जे ईस्ट पाकिस्तान वेस्ट पाकिस्तान यानदिगि दांगा नांलाय माने बिसिङोसि यां गुबुन हास्तिनि बर गोबां मासिनि र फायो सेंट्रल गभर्नमेंट ओसि अर जागाव एक्सेप्ट खायबै बर 1971 जना जे फाइनेना सिटिजनशिप रवै रबो जे कांग्रेस सरकार दंफोरनिसि इनके अर जागाले बियां राजा रवनिले बियां सफैखे बरनि बांला बाइखेबो ओंखा राजा रबा सिनि बुबाग्रा थांनाय जे बिक्रम किशोर मानिकखौ बरबा बुसुक खायखा सिनि बाङै स्कुल सुनामखा कलेज सुनामखा यूनिवर्सिटी सुनामखा सिनि बाङै जागा रिजार्व खायरखा बुसुक बुबा सिनि Tiprasa न फ्यूचर न हो बुसुक काहा सामो खायबै थांखा पियाबा बाक्सा बुसु बरग र हाइनो पॉलिटिक्स थांगानि बाङै Tiprasa न बेबकुप सुनानि बाङै और किसा नेगेटिव नि कक हाया कक साइर मनन ते बनोनो बिसास साबै ते रिसर्च रबो खायलिया खायबो हिस्टोरी रबो सिवानि नायलिया खायबो बनोनो खायबो बिसास साबै राजाले मुंसा राजानि बाङै हाय कक सालायबै दं राजा र बेलायनो सिनि बाङै साखरैनो खायै थाङा जे मानसा बर खायबैनो थाङा बन परे जों जेफ्रा इंडिया बाय गभर्नमेंट बाय जों आफ्रा जों अमहायखे माइनॉरिटी थाङै तिनि हायो अमहाय दङ फियाबा तिनि हायो सिनि हायने हाय सिनि बुबाग्रा न सिनि पाइथांनि बुबाग्रा तिनि हायो सामं खायबै दङ बाय जे अरनिव ताबो एमपी इलेक्शन उमानिव बुजिमानि बायखे एलायंस खनि एकताव ताबो बुसकां साला इमप्लीमेंट उमानि थाङै दङ होनैनो जों न्यूज बो नगै दङ तिनि हाय जराव फानसि न क्वेश्चन सिमिसुं दङ बुक सोङै ता दंदि दिमाग बेखौ वानसो कुथुकसो वानसोगैनो रिसर्च खाय हिस्टोरी रिसर्च खाय प्रेजेंट न बुझि फ्यूचर बागै काम खायने Tiprasani बाङै लामा सुजावो लामा गाहामो मकल फियावो हिमानि नायसिथि आसिखेन आं रिक्वेस्ट खायबै नङा केन आसिखेन आं तमा कक सानि नायखेन बुसि मांखेन गाहाम केन सो हामबाय लाभ यू